प्राइस टू वेलकाम बेरिपन में आपको स्वागत है लोगोफोरनि जों माने दुब्लियाव हालदै गायनो फैदों आरोना जोंहानि माने जों गोदान बिजनेस मावनो लाग्रा नै हालदै माइलिया दा जोंखौ गायहांदों आरोना लोगोफोर माने ओरैनो थानो बानायखाय जों माने बेखौनो एसे खेथि मावसाबनो नागिरदों आरोना ना होमबा बस जों सानैजों जों नै ओरैया दुब्लिखौ गायबाय दं आरोना गायनाया जों दा जिरायथ'बाय नोंथांमोना हालदैखौ माबोरै गायो आंनि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नै बेनो आरोना हालदै गायनाय लकेसना दा गायनो आखायाव लासिगोन गायस माने लोगोफोर माने इदि आलिखौ सिरान बोग्रोनानै माने हालदैखौ गायो आरोना ओमफ्राय नै ब्र'जों जों सिगाङाव बोग्रा जाबाय ओमफ्राय नै ब्र' माने इदि सिरान खालाम माने हालदैखौ लाइन गायलाङो आरोना माने मोसौ हाल गैयिखाय माने जों सानैजों ब्र'जों आंजों माने मोसौ जाबाय आरोना उफाय गैया माने खस्थ' खालामबासो खस्थ'नि फिथाइया गोदै जायोथ' ओंखायनो लोगोफोर दसे उफाय गैया खस्थ' खालामबाय बेफोरखौ मावाबो उफाय गैयाना ओंखायनो साख्रि बाख्रिखौ बेसे नेबाय थानो ओंखायनो गोदान बिजनेसाव नामायबाय आरो बिदिनो जों हालदै 5 बिगासो गायदों आरोना लोगोफोर फार्स्ट टाइम आरो नेक्स्टआव जों आरो बायदिसिना मावबांनो नागिरदों आरोना माने आं दा फस्टाबिं होनाय जाबाय आरोना बेखिनि ससेखौ माने बोरैबा मिनिनोबो ओंखारो दुखुबो नाङो आरोना सानदुं माथो उफाय मानसि जाबाय नालाय जेथिया मावना जाखानांसिगोन बेनि थाखाय मावबाय आरो जों खस्थ' खालामनानै बिदिनो मोनसे गुबुन प्लेनिं लाबाय दं आरोना बिदिनो मावसिगोन एबार आरो नेक्स्ट बोसोराव आरो बेलेग प्लेनिं दं माने नोंथांमोनाबो बिदि ज' थाख्लांनाय निजेनाव हाफोर दंबाथाय बेखार दंबा बेफोरखौनो मावसाबना दोन लस गैया कम्पानियाव थांबाबो बेनो खस्थ' नालाय बिदिनो उपाय गैया सान्दुं गोसाबाबो दसे बोसाबबाय आरोना ओमफ्राय बैसोरो गायबाय दं आरोना बाखि माखाया ओमफ्राय जों बिदिनो ससे बोयो जिरायो थायो आरोना ओमफ्राय दसे फट'बो खेबबाय मेम'रि हिसाबै मावनायनि थाखाय गाइस नोंथांमोन आं हालदैखौ बोरै गायो बिनि सोमोन्दै एसे फोरमायना होनोसै आरोना फार्स्टआवनो नै बेफोरबायदि आलि सिरान बोग्रोबाय ओमफ्राय नै बिदि लाइन होबाय आरोना दा गायबाय दं हालदैयाबो मोननै मोनथाम जातनि क्वालिटि दं माने इयो दा हाइब्रिद जाद आरोना इफोरनि गासिबो न'नि फेमिलि ज' गायदों आरोना मथा-मथि 5 बिगासो जागोन गायबाय दं नै सब गासिबो न'नि फेमिलिसो बेलेग नङा माने इ माखाया गायबाय दं आरोना न'नि हाइब्रिद जाद आरोना हालदैया नै हालदैनि गोदान बिजनेस मावदों नै इफोर हालदै बे माखायाव गायदों आरो दंबावो मोनथाम दाब दंबावो आरोना जायगाया बिराद मोजां माने जोंहानि बिराद खेथि जायो माने मानास बर्डार हायाव माने बुहुद हा दं नालाय बे समाव गायदों जों लाखादां हालदै एबार 10 लाख लानोसै जोंनि पकेटआव गरम नै माइलिया ना होमबा बस 10 लाख पकेटआव 10 लाखा आरामसे पाक्का फैखागोन आरोना जोंनो टारगेट दंखायो बेनि थाखाय जों बेखौ मावबाय दं आरोना एसे खस्थ' खालामदों माने नोंथांमोनाबो ओरैनो थाख्लाय बेफोरखौ बिजनेस सिखायनाय नाय होमबा नोंथांमोनाबो मैल्यखौ मोनथिगोन आरोना हालदै गायदों नै माखायाव दा जों एसे मावबावनि खेथि A few moments later जोंना दा हालदैखौ गायखांबाय बेनिखायनो नै बेखिनियानो गायनाय जायगाया ओमफ्राय जों दा न'खै आवगायलांनायनि हाबाफारि लाबाय उफाय गैया आरो सानसे सान्दुंआव खाथिनानै फैबाय दा जों न'खै थांनोसै दा आं नांगोल बानदों नांगोलफोरखौनो नुनो थांला लोगोफोर गाय उफाय गैया थेवबाबो जों दा बेफोरखौ मेम'रि दिहुनफिनसै आरो मै दंगाल गासिबो दा थियारि सोर' थांनोसै नों बांसिन आंखौ गायसोब्ला हागन लोगोफोर जों माने खामानिखौ मावखांनानै न'आव थांसै आरोना गाबोन खनसे दंबावो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै माने जों लोगोफोर माने हालदै गायनायनि एसे प्लेन लादों माने 5 बिगासो जागोन आरोना माने जों ओरैनो थांलाय खेथिखौ मावनो सिखायदों आरोना माने बेखार थाख्लाय नोंथांमोनाबो जाहाथे बेखार हाफोर दंबाथाय बेफोरखौनो मावनानै एसे टाइम पास खालामनो आरोना लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनबाय हे